खुलुमबाय गिबियावनो सोरजिथा क्रिएटिभिटी यूट्यूब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जालायबाय लोगोसे गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरबाय। फाइनाली दायो मिथिनो मोनबाय इंडिया आरो पाकिस्ताननि गेजेराव मोनसे सीजफायार जासिगोन अदेबानि सावरायलायनाया सोलिसिगोन आरो बेखौबो मिथिनो मोनबाय इंडिया आरो पाकिस्ताननि गेजेराव दायो सावरायलायनायखौ जागायसिगोन आरो इंडिया आरो पाकिस्ताननि गेजेराव गासैबो रोखोमनि हानि दावहा अख्रांनि दावहा आरो दैनि दावहा गासैबो रोखोमनि दावहाफोरखौ दायो दोनथ'नाय जाबाय होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जाबाय। मख'नो गोनांदि थांनाय 7 मेनिफ्रायनो भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव गावजों गावनि गेजेराव बेबायदि गुलि गावग्लुंलाबायनाय मोनसेया मोनसे सोहोरफोराव गुलि गावग्लुंनाय बेबायदि जाथायफोरा सोलिबाय थानायखौ जों बयबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। लोगोसेनो मोननै हादोरनि बेबायदि गुलि गावग्लुंनायनि गेजेरजों ओरै हादोरनियाबो हरै हादोरनियाबो रुंसारि जालायनाय मुंख्लं जालायनायफोरखौ जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। थारैनो बेखौ नोजोर बोनानैनो आमेरिका मोनसे हादोरा गेजेराव थानानै बिथांमोनहा थारैनो मोननै हादोरनि गेजेराव माबोरैहाय सावरायलायनायखौ जागायनो हायो आरो मोननै हादरनि गेजेराव जानाय जाथायफोरखौ माबोरै फोजोबनो हायो सल्युशन खालामनो हायो बेनि थाखाय आमेरिका हादरा मिथिनो मोननाय बायदिब्ला सिगांनिफ्रायनो बेबायदि थांखि लाबाय थादोंमोन आरो सावरायलायनो थाखाय बेबायदि स्टेप लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे दायो बेखौ मिथिनो मोनबाय हादरनिनो अदेबानि आमेरिकानिनो प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्प बिथाङा मोनसे गावनि टुइटार पस्टनि गेजेरजों मेसेजनि गेजेरजों बिथाङा बुंथिनानै होदों। थारैनो गोबाव सम सावरायलायनायनि गेजेरजों दायो भारत आरो पाकिस्तान मोननैबो दावहाखौ दोनथ'नाय आरो सीजफायार खालामनाय जाबाय होननानै बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों समाजारि बिजोंनि गेजेरजों गावनि बे पस्टखौ अदेबानि मेसेजखौ होनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ बेखौ नोजोर बोनानैनो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला दायो भारतनि फरेन सेक्रेटारि बिथां बिक्रम मिस्रि बिथाङाबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों अदेबानि मोनसे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय जाबाय जे थारैनो नंगौ भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय जेबायदि जाथायफोर दावहा बे दावहाखौ दोनथ'नो थांखि लानाय जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला पाकिस्ताननि डाइरेक्टर जेनेरेल मिलिटारि अफिसार बिथाङा भारतनि डाइरेक्टरेट जेनेरेल मिलिटारि अफिसार जों सावरायनाय जादों आरो बे सावरायनाया दहाय सानजौफुनि 3:35 जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बेखौबो मिथिबावदों थारैनो बे गोबाव सावरायलायनायनि गेजेरजों दान्थे बिदान्थे सावरायलायनायनि गेजेरजों थारैनो दहाय बेलासिनि 5 रिंगानिफ्राय गासैबो रोखोमनि दावहा गासैबो रोखोमनि गुलि गावग्लुंनाय गासैबो रोखोमनि बेंप्रसार आरो बेबायदि बेरफ्रुहोनाय गुन्दासायारि बेरफ्रुहोनायफोरखौ दोनथ'नाय जाबाय होननानै बिथांमोनहा रोखा खालामनानै होनाय जाबाय होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों आरो बियो दायो मैखोमै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोसारलांबाय आरो बयबो मिथिजोब्बाय होननानैबो मिथिदों। थारैनो मिथिबावनाय बायदिब्ला बेयावनो सीजफायारआ गुबैयै मा जागोन मा जाया बेनि गासैबो गुदि खिथाखौ बुंथिनाय जायाखै। फैगौ 12 मेआव आरोबाव भारत आरो पाकिस्तान मोननै नि गेजेराव सावरायलायनाय जाबावगोन आरो बे सावरायलायनायनि गेजेरजों मा डिसिसन लानाय जायो बेखौ रोखा खालामनाय जागोन। फैबाय थानाय अदेबानि बे दाननिनो गाबोन समफोर 12 मे खालि सानजौफुनि 12 रिंगायाव हयथ'बा बे सावरायलायनाया जागोन आरो बे सावरायलायनायनि गेजेरजों गासैबो थांखिफोरखौ दैखांनानै लानाय जागोन। गुबैयै मोननै हादोरफोरनि गेजेराव माबायदि जानाय जाथायफोरखौ होबथानो हायो आरो बेनि सायाव माबोरैहाय सावरायलायनाया जायो गोरोबथाया जायो बेखौ गुबैयै मिथिनो मोनगोन होननानै जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि जाथायखौ नायोब्ला पाकिस्ताना गोबां रोखोमनि बिथांमोनाव सीजफायार दङ, नाथाय पाकिस्ताना इन्डियानि हेंथायै बेबायदि गावसिनि सीजफायारफोरखौ एभयड खालामनानै सीजफायारफोरखौ गोबाव समनिफ्रायनो हाथियार दोनथ'नाय होननानै बुंदों। नाथाय गोबाव समनिफ्राय हाथियार दोनथ'नायफोरखौ बिथांमोना सम सम बेबायदिनो इन्डियानि सायाव गुलि गावग्लुंनायफोरखौ बर्डाराव गुलि गावनायफोरखौ जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। बेफोर जेखियानो जाया मानो दायो भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय गुबै जाथाया मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 22 एप्रिलाव माखासे उदखारिफोरा भारतनि सिङावनो थानाय जम्मु काश्मीरनि मोनसे पहलगाम पार्कआव दाय गैयै सुबुंफोरखौ हिन्दु सुबुंफोरखौ गावथारनाय गावग्लुंनाय
आरो सा 20निबो बांसिन दाय गैयै सुबुंफोरा रुंसारि जानाय बे जाथायखौ नोजोर बोनानैनो दायो भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव गोबां गावग्लुंलायनाय जाथायफोरा जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 7 मे खालिनो भारतनिफ्राय गिबियै उदखारिफोर थाग्रा मोन 9निबो बांसिन थावनिफोरखौ जायगाफोरखौ गावग्लुंनाय गावख्रुफैनाय जादों होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादोंमोन। 7 मेनि हरनि 1:05 बे जाथायखौ खालामदों। अदेबानि उदखारिफोर थाग्रा पाकिस्तान अकुपाइड काश्मीराव उदखारिफोरनि माखासे थावनिफोरखौ गावख्रुबनाय जादों होननानै जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। बेनि उननिफ्रायनो भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव गोबां बेबायदि बेले बेजेफ्रा सोमजिबोबाय थादों। बेनि उनावबो आरो पाकिस्तानाव गोबांथार सोहोरफोराव भारतनिफ्राय बेबायदि गावग्लुंनाय पाकिस्ताननि माखासे एयार सिस्टेमफोरखौ कन्ट्रल खालामनाय गावख्रुफैनाय ड्रन एटेक खालामनाय बेबायदि जाथायफ्रा सोलिबाय थादों। नाथाय मिथिनो गोनांदि थारैनो गोग्गाथाव बाथ्रा, भारतनि मोनसेबो मिसाइल, मोनसेबो ड्रन, मोनसेबो बेबायदि एटेक खालामनायखौ पाकिस्ताना जेबो प्रटेक्ट खालामनो हायाखै। आरो बेफोरनिफ्राय मिथिनो हायो पाकिस्ताना बेसेबां जोंनिफ्राय गाहायसिनाव आरो बेसेबां जोंनिफ्राय दुरबलसिन होननानै जोङो रोखायै बयबो मिथिजोबखायो। दायो आमेरिकाया गेजेराव हाबसननानै जानो हागौ बे सावरायनायखौ बा गेजेरनि जानानै बिथांमोना मोननै हादोरजों सावरायलायदों आरो मोननै हादोरजों गोरोबलायहोनो आरो सिजफायार खालामलायहोनो, दावहाखौ दोनथ'नो थाखाय बे थांखिखौ लादों। आरो बे थांखि बायदियैनो भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव सावरायलायनाया जादों। दहाय सावरायलायनाया जादों। बे सावरायलायनायनि गेजेरजोंनो दायो दहाय 5थानिफ्रायनो गासैबो रोखोमनि दावहाखौ मोननै हादोरनियाबो दोनथ'नाय जाबाय। फैगौ 12 मेआव बे सिजफायारनि सायाव माबायदि दोनथ'नाय जायो आरो माबायदि सावरायलायनाय जायो बेखौ गासिबो डिटेल्सफोरखौ जोङो 12 मेआवसो रोखा खालामनो हागोन, एबा 12 मेनि उननिफ्रायसो बे गासिबो जाथायफ्रा रोखा जागोन होननानै जों बयबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों मिथिनो मोनो आरो जोङो साननानै लानो हायो। बेनि अनगायैबो जों मिथिबाय पाकिस्तानखौ मालाय जों बेसेबां फोथायनो, जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला पाकिस्ताना गोबांथार बेबायदिनो सिजफायार खालामबोबाय, नाथाय मोनसेबो सिजफायारखौ बिथांमोनहा जानो हागौ दोनाखै, अदेबानि मानियाखै आरो मानियैनि थाखायनो बिथांमोनहा नंबां जाबां जेरै मोनो बेबायदिनो गुलि गावग्लुंलाबायबाय थायो सम सम। बेफोरनो मोनफा मोनफा बिदिन्थि। थारैनो दाबो मोनसे सिजफायार जागोन आरो बे सिजफायार जानायाव भारतआ पाकिस्ताना माबायदि आरो बिथांमोनहा सिजफायार खालामगोन। दायो सिजफायार खालामखांनायनि उनाव बिथांमोनहा बे सिजफायारखौ बेसेबां मानिगोन बेबो साननो गोनां बाथ्रा। पाकिस्ताना बेबायदिनोखा, गोबांथार सिजफायार खालामबोबाय, गोबांथार सिजफायारखौनो बिथांमोनहा मानिबोआखै। सिजफायारनि मिनिंफोरखौनो मिथियोना मिथिया बे साननो गोनां, मानोना बिथांमोनहा गोबांथार सिजफायारखौ बेबायदिनो मानियागाला सोलिबोबाय। दाबो मोनसे सिजफायार जानो थांगासिनो दङ बा जाबायानो। एसे एनै बेनि सायाव सावरायनाया सोलिबाय, अदेबानि दानि जाथायफोरनि सायाव सावरायनाया सोलिबाय। फैगौ 12 मेआव बेनि गासैबो डिटेल्सफोरखौ भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव सावरायलायनाय जागोन आरो बेनि गेजेरजों माबायदि कन्डिसन दाव दोनलायलायो, माबायदि सावरायलायो, माबायदि डिसिसन लालायलायो बे उननि बाथ्रा। नाथाय जोङो बेनि सायाव रोखा जानांगोन जे पाकिस्ताना मोनफ्रोमबो सिजफायारखौनो बिथांमोना हयथ'बा मानिया, आरो पाकिस्तानाव जेब्लाबो उदखारिया जोनोमानो जाबाय थाखायोखा होननानै जों बयबो मिथिनो हायो। अदेबानि पाकिस्ताना दा भारताव जेसेबांनाखि हामला खालामदों, भारताव जेसेबांनाखि बर्डाराव सम सम गुलि गावग्लुंबाय थादों, बेफोर गासिबो उग्रपन्थिफ्रा, गासिबो उदखारिफ्रा जानो हागौ पाकिस्तानावनो जोनोम जाजोबनाय। इण्डियायाव गोबांथार एटेक खालामफैबाय, मुम्बाइ एटेक, माबा माबि अनेक गोबां एटेक खालामफैबाय। बै एटेक खालामनाय गुबै दायनिगिरिफ्रा गासिबो पाकिस्ताननिफ्रायनो गासिबो उदखारिफ्रा ट्रेन जाबोनानै इण्डियायाव बेबायदि एटेक खालामफैबाय थादों। दा बेफोर गासिबो कन्डिसनफोरखौ नायनानै जानो हागौ सावरायलायनाया जोबोद गोजौ फारसे थांगोन आरो जोबोद गोरा जागोन, जेराव इन्टारनेसनेल हादोरफोरनिबो माखासे बिबुंथिफोर थागोन जानो हागौ। मानोना पाकिस्तानजों बेसेबां बेबायदि जों सिजफायार खालामबाय थानो, सिजफायार खालामबाबो बिथांमोना सिजफायारखौनो मानिया। दाबोथ' पाकिस्ताननि हेंथायै भारतआ गोख्रों
गुलि गावग्लुंनाय जाबायमोन, नाथाय पाकिस्ताननिया मोनसेबो बेफोरखौ प्रटेक्ट खालामनो हायाखै। इभेन पाकिस्ताननि गोबांथार ड्रन हरदों, गोबांथार मिसाइल गावहरदों, ड्रन मिसाइल, बेफोर गासैखौबो इन्डियानि डिफेन्स सिस्टेमफोरखौ बिथांमोना गावख्रुबनो नाजादोंमोन, ड्रननि गेजेरजों बा गुबुन गुबुन हाथियारफोरनि गेजेरजों गावख्रुबनो नाजादोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला दायो पाकिस्ताननि मोनसेबो हाथियारा जेबायदि टारगेटआव फैनांगौमोन बा जे टारगेटआव नांनांगौमोन बे टारगेटआव मोनसेबो नांफैयाखै। मानोना भारतनि डिफेन्स सिस्टेमा ओरैबायदि गोरा, भारतनि इन्डियान आर्मिया ओरैबायदि गोरा, मोनफ्रोमबो पाकिस्ताननि ड्रनफोरखौ, मोनफ्रोमबो पाकिस्ताननि मिसाइलफोरखौ लामा ससेयावनो गावख्रुबजोबनो हादों। आरो बे जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बाथ्रा। आरो बेफोरखौ नायनानैनो पाकिस्तानाबो जानो हागौ दुरबल जादों, पाकिस्तानाबो जानो हागौ बेफोरनि थाखायनो सावरायनो बायद' जादों। आरो बेनि थाखाय रोखा जोङो मोनसे थांखि लानाया, गोरा थांखि लानाया मोजां, जाहाथे पाकिस्ताना दानि सिजफायार खालामनायखौ जुदि